खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गुड मर्निं। दिनै हस्टेलाव थांनो ओंखारदों जोंहा बोराय बुरि आरो फिसाजो उन्दै माइनावखौ लानानै। दिनै रबिबार नालाय दिनै स्कुल बन्द थाहैबाय। बेनिफ्राय गासैबो गार्जेनफोरा दिनै गथ'फोरखौ नायहैयो। दा हस्टेला खैराबारियाव आरो स्कुलाबो खैराबारि UN एकाडेमियावनो। दा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जायगा लांनोसै, नोंथांमोना नायलांदो फारियै। लोगोफोर नोंथांमोना जुदि सिगांनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखागोन लामाफोरा जोंना सेर सेर हाग्रा गोजा। साहाथिं दङ जोंहा भुटान रायजो। दा थांगासिनो दङ। सफैलायबाय लोगोफोर पानेरि पेट्रल पाम्प। बेयावनो पेट्रलखौ सोना लांखानोसै, थाव सोना लांखानोसै। दिनै आं आंनि बाइकखौ लाबोनाय जायासै, जा भागिननिनो स्कुटिखौ लाना फैबाय। दा फुल सोखानोसै लोगोफोर, फैसा गैया नालाय क्रेडिट कार्डजोंनो 350नि फुल सोनानै लाखानोसै, जाहाथे उसुबिदा जाया। बिनिफ्राय आवगायलांनोसै। थ' लोगोफोर सहैसिगोन, बारा गोजान गैला खैराबारि। बिनिफ्राय जों थोंजोङै हस्टेलाव हाबगोन। हस्टेलाव हाबनानै गथ'खौ ओंखारहोगोन आरो बियो मा खालामदों मा खालामाखै एसे हस्टेलाव नायना लानोसै। बिनिफ्राय दाउला पार्क बेरायहैगोन। फाइनेलि मोनफैबाय लोगोफोर हस्टेलाव। दा गथ'खौ लोगो हमनोसै। नैबे खथायावनो थायो गथ'आ। उन्दुनाय बिसनाफोर बेवहाय दङ। दा बेनिफ्राय गथ'नि बहिखौ एसे नायनोसै, फार्स्ट टार्मिनेलनि मा मोनदों। नै इंलिश 229 आरो बेनिफ्राय बेयो मा जागोनथाय मेथ्सआव 22। मेथ्स आरो जेनेरेल साइन्सआव रिजाल्टआ बारा मोजां जाया गथ'निया। बेनिफ्राय नैबे कम्पिउटार साइन्स 27, बेनिफ्राय इंलिश 139, बेनिफ्राय 50याव 31 ससियेल साइन्स। नैबे जाबाय हिन्दीयाव 27 आरो बे जाबाय जेनेरेल नलेज 33। दा बेखौ नायनानै लोगो लोगो ओंखारलांनोसै लोगोफोर ज' ओंखारनानै। पार्कआव बेरायनो थांगोन होननायलाय बिराद खुसि गथ'फोरा जा सानैबो। बहा थांगोन दायो? रंजानायानो लाख'हायि। फाइनालि लोगोफोर नै जोङो मोनफैलायबाय दायो खैराबारि हालामनि दाउला पार्क होननानै बुङो। बेयावहाय सिगांबो खेबसे आं फैखांबाय आरो दिनै फैबावबाय, फैबाय थायो बिदिनो सम सम। हाबहैनोसै लोगोफोर, एन्ट्रि जाहैनोसै। जा टिकेट काउन्टार बेयाव दङ रिसिपसना, बेयाव 20 थाखा सासेयाव। दा फिसालानिखौ लाबाय, ओमफ्राय आंनि आरो आंनि अनजालि बिसिनि। नायदो लोगोफोर गथ'फोरा रंजानायानो माब्रै। एकदम गेटआ खुलिनाय लोगो लोगो खारै खारै थांबाय सानैबो बिदा बिनानाव आखाइ हमलायनानै। बेबायदि अनलायनायखौ नुयोबा गथ'फोरनि जोबोद गोजोननाय मोनो, नङा होमबा? आरो जोंबो बिमा बिफा सानैबो बिसोरनि उन उन थांगासिनो दङ। एसे दिन्थिलांनोसै बिदिबा दिनैनि पार्कनि सिङाव मा दङ, नायलांदो। थ' लोगोफोर दरखंआव दङ बड'फानि बेयावहाय सावगारि। बेनिफ्राय एकदम सिङाव हाबलांजोबनो नाजानोसै आरो
दिन्थिलांनो नाजानोसै मा दङ। ओरैनोलाय सिगां खेबसे फैनायाव नैफोरो माबाफोरा जि सिनारि फिसा फिसा दंफां बेफोरो गैयामोन माने गायजेननायमोन आरो बे गिदिर जानो हायाखैमोन। दा जाबाय। भिउआ जथेस्थ' मोजां लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों दि जोंनि बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय समाव, जांख्रिखांनाय समाव जाबायदि लोब लोब बेबायदि सोमावसारदोंमोन खौसेथियै, बिनि महरखौ बेवहाय दाना दोननाय जादों आरो गासैबो हयथ' बेवहाय ओनसोलनि गुबुन गुबुन खामानि मावनानै रुंसारि जालांनाय गेदेमा बिथांमोननि मुंखौ टाइल्सआव लिरनानै बे पार्कआव दोननाय जादों। फाइनेलि लोगोफोर, फाखोसे बेरायनानै ओंखारलांनोसै बिथिंजाय। जों गथ'फोरा सिगां जों उन बेखिनियावनो लोगोफोर नैबे मोनसे जायगायाव जिबौ फिसा मासे बामोन जिबौ होनना बुङो नामा बेखौ लोगोफोर, बिनि मोनसे आदारखौ जानानै बियो जिरायदो। बेखौनो आंहा फिसाजो उन्दै सासेया नुब्रबबाय। दा बेबायदिनो जिबौ थानो हागौ लोगोफोर बबेबा पार्कआव। नोंथांमोना सांग्राङै बेरायबानो जाबाय। माब्लाबा गिदिर जिबौबो थानो हागौ, बिनिफ्राय नायनानै बेरायबानो जाबाय नोंथांमोना। दायो लोगोफोर ओंखारबोबाय जोङो पार्कनिफ्राय आरो थोंजोङै गंसे स्टेशनारि गलायाव हाबबाय। गथ'नो नांगौ जानाय कलम, बेबायदिनो साबोन बायदिसिना फिसा फिसा बुस्थु बायनानै होबाय आरो हरलिक्सबो मोनसे बायनानै होबाय। आरो जोंहा माइनावआ नै बुरगानानै जिरायनानै थाबाय मायाबा नांगौनो। बिनिफ्राय फिन थोंजोङै गंसे साहा गलायाव हाबबाय। गिदिर गलायावथ' हाबनो हायाला, फैसाफोरा बारा खरसा जाथारो गिदिर दखानावबा। दा ओंखायनो सादा सिदा साहा लोंनानै थांसै होननानै बुंबाय आङो। फाइनेलि लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय। गासैबो खामानिफोरा जाजोब्बाय आरो बिमाया गथ'जों एसे सावरायदों मोजाङै थानो थाखाय। आंबो एसे रायज्लायबाय आरो मोजाङै फरायनो थाखाय बोसोन होबाय। टिउसनावबो मोजाङै बाहागो लानो थाखाय गोसो होनो थाखाय आङो बुंबाय। बिनिफ्राय मोनसे देवबार बारनानै नेक्स्ट देवबारावसो फैगोन होननानै आङो गथ'खौ बुंबाय। बिदिनो ओंखारलांनोसै लोगोफोर आरो दिनैनि भिडिअ'खौबो बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना माब्रै मोनखो नोंथांमोनासो मिन्थिसिगोन। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामना होगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब खालामगोन। बिदिबा थेंक इउ।